नमस्ते खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ पे नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायनायनिफ्राय दिनै जाबाय फिसाजो उन्दैनि बार्थडे आरो 6 इयार्स कमप्लिट जाबाय इनिनो एसे थैखि होस्रांबाय इनिफ्राय मा संनाय खावनाय इखो देखायगोन नोंथांमोना नायलांबाय जाबाय नैया नाखौ एवफ्रामग्रोना लानोसै दानिया अरावनो एवफ्रामदों आं बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय गासै जगारा आरो थैगिनि जगारा ओमफ्राय भिन्दि दानिया भिन्दिखौ हाग्रोना लानि भिन्दि फ्राय खालामगोन ओमफ्राय मा संगोन नोंथांमोना देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय इयाव दिनै जाबाय 19 जुलाइआवनो जोनोम जादोंमोन आरो जोंहानि फिसाजोआ ओमफ्राय दायो संख्रै आरो हालदै होनानै मोजाङै मिक्स खालामना लानि ओमफ्राय मा संगोन नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां देखायलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय हारसिं भिडिअ खालामनाय नालाय ओमफ्राय गासैखौबो देखायजोबनो हायाबो जानो हानाय आरो लोगोफोर जेसेबां हायो एसेबां देखायलांगोन आङो एसे माने मेम'रि थानाय हिसाबै देनां नायगोन ना बेनिखाय अमा मेगन मिसिब आखाइ खब Happy birthday to you Kathleen Happy birthday to you Happy birthday to 사무스도 자나 사무스 걸려나 데코레이션 하면 사는 게 아카이 드세요 헬레나 분은 파스도 분난거 능이야 분은 지네 분은 네 नोंसोरबो बाय दं दे केटिनो birthday ka laman jaman